हेल' लोगोफोर, दिनै जोंहा 15 आगस्ट आरोना। दा जोङो थांनो ओंखारदों। नायलांबाय थादो माबोरै खालामो माबोरै मायो जोंनि स्कुलावहाय आरोना। बिदिब्ला नोंथांमोना नायलांफादो आंजों लोगोसे। बाय बाय। जोङो ओंखारबाय आरोना। नै दा बेनो आरोना जोंनि लामाया। दखान मोननायसै, बैनो दखाना। थांगासिनो आरोना नै जोङो दा गारि सालायदों बिमा फिसा। दा जोङो नै स्कुलाव मोनफैबाय आरोना। बेनो आरोना जोंनि स्कुला। उन्दैफोरनो लाजिदोंबो आरोना आं भिडिअ खालामनो, अब्लाबो खालामखुमाबाय आरोना। नै उन्दैफ्रा जा दावराव सिङावहाय गावजों गावनो नेपालफोर गोजा बिसोरो गासिबो। नैबे नै बारेन्दायावहाय दंलाजोबो उन्दैफ्रा। देग्लायहाय बारा मोजां जेबो खालामनाय जायाखिसै आरोना, ओरैनो खालामनायसो जाबाय। दासो जान्दि गायनोहाय हनै औवा खागासिनो आरोना, बानायगासिनो दं। दा नै उन्दैफ्रा गसंनानै दंजोबो आरोना फिरफिला उरायहोनोहाय। उरायहोबाय आरोना दा नै नायलांबाय थादो। उन्दैफ्रा नै कार्टुन नायदों आरोना, कार्टुन नायलागासिनो दङ। नोगोद बुलायखायो नै, मालाबा मालाबा गारामा साजोबलायखायो बिसोरखौ बादा होनांगौबा। ओरैबायदि दुस्थ' गोजा आरोना बिसोरो। दा कार्टुन देखायना होनायखायसो दलद थादों बिसोरो, नङाबा नोगोद ओरैबायदि बुलायोना, गारामा साजोबलायो बादा होनो हाया। नै बेवहाय खेला होबाय आरोना, क्लास गेदेरफोरखौ खेला होदों। सोर देरहायो सोर माबायो मिथिला आरोना दा नै खेला होदों। नै लोगोफोर, दाखालि बे अर खामनायनि भुटान होदोंमोन ना, नैबेहाय दंफैयो आरोना आङो नै दा। माने स्कुलावहाय जानो थाखाय माबा मोनसे सिंग्रा बा माबा लांफैदोंमोन आरोना, आङो गैया मोनासै। ओंखायनो आङो नै भुटान गेटआवहाय फैलाबायबाय आरोना। भुटान गेटसिम नागिरफैदों आं, अब्लाबो मोनाखिसै। दा थांफिननायसै आं दसे भुटान गेटआवहाय भिडिअ लालाबायबाय आरोना। बिदिब्ला बाय दे लोगोफोर, उनाव लोगो मोनफिनसिगोन।